फावदुर खेला खेलिनो माब्लाबानो 5 बोसोर बारलांबाय जों सानैजों मोजां मोनलायनो। मिनिदोंसो नोङो देरहा नोंथ' आंखौ हाबा लानो हामारगोन ना हामारा जाखो रावनिबो मोजां मोनलायनाया बिदि एफा गोबाव जोरा आंखायसो नोंखौ अननानै रावजोंबो जुलि जायाखै मिथिगौ नोङो। इसोर हिनजावखौनो लानो हाया जाबाय लांनोसैब्रा र' फावदुर सना आंनि जिरख'नाय नै आंना आमायसोआ 2 सानथामनि गेजेरावनो LIC एजेन्ट सोनो नागिरदों आंखौ जै बे जाबाय लाबायबो नोंखौ इसोर LIC एजेन्टसो बेफोरबायदि खामानिबाथाय दानो दं दानो गैया मालायनि न'खराव आथिं हमैनाय बायदिसो जायो। जाम्बि जेबो नङालै बेफोर आजिखालिनि मानसिफ्रा मास्टार साख्रिखौ गारनानै LIC एजेन्टआवसो हाबजोब्बाय साख्रिनिफ्राय बांसिनसो बेथन मोनबावो मालाया बेजोंनो मटर गारि न' बां लुलाजोब्बा नोंहा जानला मोनलासो होनदों जायालै बिजों अब्लाबो जोबोद खस्थ' सोलिनो हाब्लासो फैसा सोलिनो हायाबा जेबो गैयाबाव बेग लानानै बेरायनानैनो सेस जागोन। नै जाम्बि नों जेबो सिन्था दाखालाम नों एसेल' नेथ' जै खामानि जाबाय बे नोंनि आखाइ फारनै बे नोंनि खोमा बे नोंनि गोदना बे नोंनि हल बडिखौनो सांग्रिमाफोर बादि दामि दामि सनाजों ख्लाब ख्लिब जोंब्लाव होजोबगोन आं। आद जाथारि गुसुङैनो मा सिमां नुयोथाय आंखौ थाखा फैसा सना रुपानि लुबैयासो नंगौ ना माखोथाय। सरिलै सना जेरैखि जाया नाजाथारगोन आं सयथिबो नै